खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। मोनसे जोबोद गेदेरथार जाथाय एबा खास्रि बिस्रि जाथाय, जाय जाथायनि दायो संदाननानै गुबै जाथायखौ मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि फरायसाफोरनि गेजेराव दायो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय थानायाबो मोनसे गेदेरथार जेंना जानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयाबो बेबायदि जाथायानो फिन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानायनो क'क्राझार सोहोरावनो नांजाबनानै थानाय बागानसालियाव गंसे दंफांनि दालायावनो सासे क'क्राझार कलेजावनो फरायबाय थानाय फरायसुलि बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायनि सायाव दासिमबो रोखायै मिथिथ'नाय जायाखै। अदेबानि जाथायनि सायाव दायो क'क्राझार पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाय बाथ्राखौनो लानानै मैया क'क्राझार कलेजनिनो फरायसा गौथुम आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाय फरायसुलिया मैया दंफां दालायाव मोनसे फासि नांनानै थानाय अबस्थायाव बोखांनो हादोंमोन, बे फरायसालिखौ थारैनो क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय सिथला मइस बाथोन गामिनिनो दीपिका ब्रह्म होननानै सिनायथिनाय जादों। जाय फरायसाया क'क्राझार सरकारि फरायसालिमायावनो 11 थाखोआव फरायगासिनो दंमोन होननानैबो मिथिनो मोनबावदों। बर'फोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे गावजों गाव आफादनिफ्राय एरख'नाय, आफादनि बायदिसिना मुं खालामनानै रां जाख्ल'नाय, माबा बायदिसिना खामानि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय एरख'नाय बायदि जाथायफोरा जोंनि बर' समाजनि गुबुन गुबुन आफादफोराव बेबायदिनो सोलिबोगासिनो दङ। नंगौ, बे बाथ्राया थारैनो मोगथाङाव फैदों मैयाबो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि अल बड' एक्स भलान्टियार्स फर्सनिफ्राय माखासे मानि खौरां मिलनि गेजेरजों गोबांथार गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै फिन बिथांमोनहा गावसोरखौ राफोद खालामनानै सोमावसारफिननो थांखि लानाय समावनो मैया आरोबाव माखासे रां जाख्ल'लायनायनि जाथायखौ लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसे प्रेस मिट होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 12 फेब्रुवारि खालिनो माखासे मानि क'क्राझारनि दैदेनगिरि बिथांमोनखौ थारैनो रां जाख्ल'नायनि दायाव होखारनाय जादोंमोन एबा गावसोरनि अल बड' एक्स भलान्टियार्स फर्स आफादनिफ्राय एरख'नाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा एबा एरख'जानाय बिथांमोन जेरै लोगो आफादगिरि बलदेब मोसाहारि, रांगिरि रेस्ट बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला एक्स भलान्टियार फर्सनि बारग' गाहाय नेहाथारि रमेन बसुमतारी मोनहा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों गावसिनि रां जाख्ल'नायनि सायाव रोखा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जायो। जेराव बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेयाव जेबो रां जाख्ल'नायनि बाथ्रा फैया। अदेबानि बिथांमोनखौ एरख्ल'नाय समाव थारैनो रां जाख्ल'नानै आयेननि बेरेखा गावसिनि दोलोनि आयेन बेरेखा हाबा मावदों होननानै बिथांमोनहा थारैनो अल बड' एक्स भलान्टियार फर्स आफादनिफ्राय एरख'नाय जादोंमोन होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै मैया एरख'जानाय बिथांमोनहा थारैनो बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै जोंखौ एरख्ल'नाय जादों। अदेबानि बेबायदि मोनफ्रोमबो रां जाख्ल'नाय जाथायजों जेबो लोब्बा गैया एबा रां जाख्ल'नाय जाथायानो नङा होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। अदेबानि बेबायदि रां जाख्ल'नाय, एलिगेसन लाबोनाय बायदि बायदि आफादनिफ्राय एरख'लायबाय थानायखौ जोङो मोजां मोनाखै। दा बे समाव जोङो बोराय बैसोब्लाबो बयबो मोनसे थांखियाव फैनो थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखायसो जोङो आफादखौ दानाय जादोंमोन, गावजों गाव एना एनि हेंथा हेंथि खालामलायनो नङा। बेनिखायनो दिनैबो दासिमबो जोङो गावजों गाव रां जाख्ल'लायनाय एबा एरख'लायनाय नङा। दिनैनि समावबो जोंनि खुगायाव थारैनो खौसे जानायनि बाथ्रायानो फैगोन। ओंखायनो जों बयबो खौसेयै जानांगौ। बेबायदि एरख'लायबाय थायोब्ला जोंनि थांखिया माब्लाबाबो जाहैनाय नङा एबा बे आफादाव गावबागाव लाबालाबनि थाखायल' बिथांमोनहा खामानि मावदों होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। सोरां मन्जु थियेटारनिसिम मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोरां मन्जु थियेटारनो 15 लाख रांनि मदद होनो फोसावबाय होनना मिथिनो मोननाय जादों।
जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों दि सोरां मन्जु थियेटारआ आथिखालसिमाव बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोजामसिन थियेटार होननानै बुंनो हायो, जाय 50 बोसोरनिबो बांसिन दायो बर'फोरनि गेजेराव बिहोमा होगासिनो दङ। जाय बिहोमा होनाया मोनफ्रोमबो बिहोमा होनायजोंनो रुजुजाया एबा बेबो आलादा मोनसे रोखोमनि बिहोमा होनाय होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेबायदि गोबांथार बर' हारियाव गोबाव सम बिहोमा होनायनि थाखाय 15 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। बेनि अनगायैबो बिटिआरनिनो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो सोरां मन्जु थियेटारनो जेसेबां दंफां नांगौ एसेबां दंफांफोरखौ हरनो होननानैबो बिथाङा खोथा बुंनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ जोंबो लुबैयो। बिटिआर ओनसोलाव बर' रावखौ जेरैबायदि सरकारा गोनांथि होनांगौमोन बेबायदि गोनांथि होआखै। बिटिआर ओनसोलाव जेसेबां बर' फरायसालिफोर दङ बेफोराव फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जाथों। जेसेनो बर' बिजोंफोरनि फरायसालिफोरखौ राफोद सांग्रांथि खालामनाय जाथों बेखौनो सरकारनिसिम खावलायो होननानै बुंथिनानै होदों। नंगौ, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों कलियाबर समस्तिनि लकसभा बियाबनि एमपि गौरब गगৈ बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गौरब गगৈ बिथाङा कंग्रेस दोलोनि मोनसे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 7 गामि पन्चायतफोरनि कंग्रेस दोलोनि गुबुन गुबुन हाबाफारि बायदि बेखेवनाय हाबाफारियाव बिथाङा बाहागो लाफैनानै बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा रोखायै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला कंग्रेस दोलोआ मोनसे समाव पावाराव फैयोब्ला थारैनो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबांथार खामानि मावगोन। नाथाय आथिखाल सरकारा जेरैबायदि बर' राव जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौमोन बेबायदि मावाखै होननानैबो बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जौगानायखौ जोंबो लुबैयो। बिटिआर ओनसोलाव थारैनो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोराव जेसेबां जेंनाफोर दङ बेफोरखौ सुस्रांनानै होनाय जाथों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय 2024 मायथाइनि खुंजानो गोनां बडलेण्ड स्पर्ट्स मिट एबा नैथि स्पर्ट्स मिटखौ मैया क'क्राझारनि साइ स्टेडियामनिफ्राय जागायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि बडलेण्ड स्पर्ट्स मिटखौ क'क्राझाराव थानाय साइ स्टेडियामावनो सानथामनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां खुंफुंबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 17 फेब्रुवारिसिम बे स्पर्ट्स मिटआव मैयानि नैथि सानाव हाबाफारि लानानै बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मैया सानसेयाव जायफोरा खेला गेलेनानै सेथि, नैथि आरो थामथि बान्था मोननो हादों बिथांमोननि थाखाय बान्थाखौ गथायनानै होनाय जायो। लोगोसे बे बान्था गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेबायदि स्पर्ट्स मिट एबा गेलेनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोबांथार जौगानो हागोन आरो लाइमोनफोरा गावखौनो मुलुगाव सासे गोख्रों गेलेगिरि हिसाबै दिन्थिनो हागोन होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा आरोबाव बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बडलेण्ड स्पर्ट्स मिटनि गेजेरजों जायफोरा देरहानो हादों बे बिथांमोनखौ थारैनो एबा गुबुन गुबुन खेला गेलेनायफोरखौबो दायो बिटिआर सरकारनि बानजायनायावनो गुबुन गुबुन थावनिफोराव बेबायदिनो गोजौ फारसे दावगालांबाय थानो हानायनि थाखाय गोबांथार हेफाजाब आरो मददफोर होबोगासिनो दङ होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि थारैनो देग्लाय नैथि बडलेण्ड स्पर्ट्स मिटआव थारैनो बर'फोरनि गोबांथार दोरोङारि माखासे गेलेनायफोरखौबो बेयाव सोसननाय जादों। जेरै खमलायनाय गेलेनाय, गिला गेलेनाय जायफोरा बर'निनो गुदि बे गेलेनायफोरखौ थारैनो बे बडलेण्ड स्पर्ट्स मिट नैथि हाबाफारियाव खुंफुंनायाव दिन्थिनाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेखौ दायो गोजौ थाखोसिम लांनो थाखायबो साखाफारा जानानै दं होननानैबो मिथिनो मोनबावदों। 2024 मायथाइनि देग्लाय नैथि इन्टार कलेज युथ फेस्टिभेलखौ बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय 18 फेब्रुवारिसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया नैथि युथ फेस्टिभेलाव
बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लाफानाय जादों। जाय हानजा सुरनाय हाबाफारियाव बिथाङा बेखेवगिरि एबा आलासि महरै बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव थारैनो बुंथिनानै होदों दि आथिखाल बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जायफोरा फैबाय बिथांमोनहा थारैनो साफा रोंखा राखा फरायसाफोर। बेनिखायनो फरायसाफोरा गावबा गावनो थारैनो हारिनि गोबांथार मावनो गोनां बिबानफोरखौ लानानै खामानि मावनांगौ आरो हारिनि थाखाय बिथांमोनानो साफा मडेल जानानै गावनि हाबाफारिखौ मावलांनांगौ होननानै बुंथिनानै होनाय जादों। मख'नो गोनांदि थारैनो नैथि इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव गोग्लैनाय गासै 38 कलेजफोरखौ लाफानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। जेराव मैयानि नैथि सानाव गासै 38 कलेजफोरनि फिरफिलाखौबो बिरहोनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जाबावदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव थारैनो मावफुं सोद्रोमाजों लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रदीप कुमार पात्रा, रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एकाडेमिक रेजिस्ट्रार मन्जिल बसुमतारीजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरि आरो कलेजनि प्रफेसर बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों।